ओमफ्राय बोरो बबे ओइ बर' गोसोथोनाय मोजां गाज्रि खोन्थादो आं बुंबाय आंबो गोसोथायाखै नालाय दा गावनि गोसोआव मानो बुंनानै मा सानो नार्जारि गोसोथोलायनाया मोजां ना गाज्रि गोसोथोलायनाया दुनियानि साबसिन बेस्ट थिंस मिथिबायना मोजां मोननाया बेस्ट थिंस आरो बेनिफ्राय जिन्दगियाव देरसिन बेसाद देरसिन बुस्थु देरसिन मुं जेबो माने जिनिस गैला लाभ इज ग्रेट मिथिबायना मोजां मोननाया गोबां गिदिर बाट बे मोजां मोननाया गोबां रोखोमनि थानो हागौ गोबां रोखोमनि थानो हागौ नाथाय बै रोखोमनि गेजेराव जि मोजां गल्डेन जाय डायमन्डनिख्रुइबो बाब बा डायमन्ड बैखौ जुदि मोननो हायोब्ला बैखौ जुदि थोनो हायोब्ला नोंनि लाइफआ साक्सेस जागोनबो आरो नों जानला मोनला आल्टु फाल्टु जेरै बुंदों बिदिबो जानाय नङा जुदि जाय गोसोथोदों होननानै नोंखौ कन्ट्रलाव दोनबाय थानो नाजायो आरो बिनि गेजेराव नोङो जेराव थाङो बेयावनो एं एं जुदि फोथायलायनाय गैयाब्ला मोजां मोनलायनाय नङा दा खायसे मानसिफ्रा माने फोथायलायनाय गैया बिसोर गावसोरखौनो मोजां मोनलायनायनि बुङो खिन्थु इट इज नट लाभ बे लाभ नङा आरो नों मोनसे दहाय बुंदोंमोन ना खायसे खायसे डिसटेन्स जानानै बिदि गारलायलायोबो दे जेरै हमना ला बियो नों अदालगुरियाव नोंनि गार्लफ्रेन्ड बुस्थुबाय नों बेयाव थायो दा नोंखौ सन्देह खालामहरबाय थायो भिडिअ कल खालामबाय थायो बिदि मोजां मोनलायदोंबा बेबो सोरजिबाय खिन्थु बेयाव थानानै नोंखौ सानबाय बियो कि ओइ बिबाखौ जों थानानै गुबुनजों बा बेरायहैनो हायो आंबो गुबुनजोंसो बेरायहैनो स' इट इज नट लाभ मोजां मोनलायनाया ओरैबायदि मोजां जुदि मोजां मोनलायनो रोङोब्ला बास Ada kurang satu lagi lah. Orang ni mudah deh. Pap. Ada dah lah.